मोनसे समाव जोंनि नेपाली भाइफ्रा सोरबा BPF-नो नङाब्ला अबर'नो भट होदोंमोन, BJP-नि भट होदोंमोन। बेंगलिफ्रा सोरबा BPF-नो भट होदोंमोन, BJP-नो भट होदोंमोन। बेबायदिनो आदिबासीफ्रा सोरबा BPF-नो भट होदोंमोन। आंबोथ' डेन्जारखा मानसिया, फैला गरमसो होनखायो आंखो। डेन्जार अख्रालाय फैलाय आंखायो। ए रमिय सारा मोनथिले जोंनि जायगायाव। दा आंबो सानबाय, दा जोंनिया केन्डिडेटफ्रा जाबाय BPF-निया धीरेन बर' आरो UPPIL-निया जोंनि UPPIL-नि आफादगिरि बिथां प्रमद बर' सारानो आरोखि। दा आं सानबाय बिराद गिदिर गिदिर मानसि फैदों, बिसोरजों जुजिनि आङो सानैखौबो फेजेनलांनो सानदों आं। ना गेदेर गेदेर मानसिजों बुलायनांगौलै गावनिख्रुइ बोलो गोरासिनजों। मावजिखौ देथारनानै मा जानो, मैदेरखौ देथार, बेबायदि सानबाय आंबो। दा बेबायदिनो केन्डिडेट जादोंमोन आरोखि। दाना केन्डिडेट जाखांनायनि उनावहाय जोंनि समस्तिनि साफा सानै रायजोफ्रा आंजों रायज्लायफैबाय, आंखौ बुंफैबाय जे फैला भाई एसे मोजाङै सिन्था खालामनाया मोजांसै नामा। जोंथ' दिनै परिबर्तननि खोथाखौसो सानदों, सोलायनायनि खोथाखौसो सानदों। नोंथाङाबो जोंजों सोलायनायाव थायोब्ला मोजां जायो, परिबर्तनाव नोंथाङाबो अरिहना होयोब्ला मोजां जायो। ओरै जाबाय। दा बेबायदि बुंनायखाय आंबो साननानै नायबाय, जोंनि कख्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रालाय माथो सिन्था खालाममारदों। आं एसे स्टाडि खालामनानै नायबाय जे बिनि उनाव नुबाय जे जोंनि कख्लाबारियाव जेसेबांखिनि इडुकेटेड मानसिफोर दङ, साननो हनो रोंनाय मानसिफोर दङ, बुद्धिजीबी मेलेमजिबिफोर दङ, BA पास MA पास सेंग्राफोर दङ, मास्टार प्रफेसारफोर दङ, बिथांमोना गासिबो सोलायनायनि खोथाखौनो सिन्था खालामदों। परिबर्तननि थाखाय बिथांमोना UPPIL-नि जानानै खामानि मावदों। दा बिनि उनाव आं सानबावबाय, जोंनि कख्लाबारियावल' सोलायना मा जानो, कख्लाबारियावल' परिबर्तना फैना मा जानो, गुबुन जायगानि मानसिफ्रालाय माथो सानदों, अदालगुरिनि मानसिफ्रालाय माथो सानदों, चिरांनि रायजो राजाफ्रालाय माथो सानदों, क'क्राझारनि रायजो राजाफ्रालाय माथो सानदों, बेखौबो साननानै नायबाय, स्टाडि खालामनानै नायबाय। दे बिनि उनाव नुबाय दिनै BTC-आव जेसेबांखिनि जाति जनगोष्ठीफोर दङ, बिथांमोना दिनै परिबर्तनखौ लुबैदों, सोलायनायखौ लुबैदों। आरो बे सोलायनायनि दोहौखौ BTC-आव जेसेबांखिनि इडुकेटेड मानसिफोर दङ, लेखा गोरों मानसिफोर दं, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ, साननो हनो रोंनाय बुजिनाय मानसिफोर दङ, दे बिथांमोनानो दिनै BTC-आव मोनसे सोलायनायखौ लुबैदों, परिबर्तनखौ लुबैदों। आरो बै लाइमोन सेंग्रा सिख्ला, बै गोरों गोरा मानसिफ्रानो दिनै BTC-आव मोनसे दोहौ लाबोदों, परिबर्तननि मोनसे दोहौ लाबोदों, जाय दोहौनि गेजेरजों दिनै BTC-आव सोलायनाया फैगासिनो दङ। बे दिनैनि दिनाव 100% रोखा जाबाय रायजो राजा नोंथांमोन। दा बिनि थाखायनो आंबो सिन्था खालामबाय, सानबाय जे बयबो परिबर्तनखौनो लुबैबायब्ला, बयबो जुदि सोलायनायखौनो लुबैबायब्ला, आंबो सोलायनायजों थानांसिगोन। सम थानायावनो राइट टाइम राइट डिसिसन, सঠিक समय सঠিक सिद्धान्तखौ लानांसिगोन होननानै आंबो सानबाय। आरो बेबायदि साननानै दिनै UPPIL दोलोआव जयेन जानाय जादों रायजो राजा नोंथांमोन। आरो UPPIL-नि जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ। UPPIL-नि जानानै दिनै BTC-आव थानाय मोनफ्रोमबो समस्तियावनो जोङो गिदिंबाय दं, रायजो राजाफोरजों रायलायबाय दं, रायजो राजाफोरनि साननायखौ जोङो बुजिनो नाजाबाय दं। दिनै बे परिबर्तननि दोहौआ, सोलायनांगौनि बे सिन्था धाराखौ गोरों गोरा मानसिफ्रा, साननो हनो रोंनाय मानसिफ्रा, बिहारी भाइসকল আছে, তাৰপিছত ৰাজবংশী ভাইসকল আছে, এই ৰাজবংশী বেংগলী বিহাৰী বিলাকৰ ভোটটো পাই পেলাই কিনি পেলাই একেতে জিকিছিলে। কিন্তু আজিৰ দিনত এইপিনি দক্ষিণত থকা যিমানখিনি বেংগলী মানুহ আছে, বিহাৰী মানুহ আছে, ৰাজবংশী আছে, সকলোৱে আজি পৰিৱৰ্তন বিচাৰিছে। আৰু এই পৰিৱৰ্তনটো বিচাৰি পেলাই চবে আজিৰ দিনত UPPIL-ত যোগদান দিছে, এই দেৱৰগাঁও সমষ্টিত। এতিয়া কেনেকৈ জিকিব হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই? আমিতো ভাবিছিলোঁ এটা জিকিলে ভাল আছিল, सानदोंमोन मोनसेसो देराबा हामगौलै होननानै। दा मोननैयावबो जेननो थांबाय दं रायजो राजा नोंथांमोन। आरो दिनै नोंथांमोननि अदालगुरि जिल्लायावबो 6टानिफ्राय 7टा समस्तियाव देरहागोना। दिनैनि दिननि खोथाखौ बुंदों आङो, दिनैनि दिनाव कनफार्म जानानै दं रायजो राजा नोंथांमोन।
जोंथ' नुदों नोंथांमोननि नैबे उदालगुरि जिल्लायाव बिपिएफआ गोबां गामिफ्राव गोबां समस्तिफ्राव केम्पिं खालामनो हायाखै रायजो राजाफ्रा केम्पिं खालामनो होआखै बेखायनो गावसोरजों थाफानाय साफा सानै एनडिएफबिनि मानसिफोरखौ बिथांमोना केम्पिं खालामनो होदों नोंसोरनो खालामदोलै रायजो राजाफ्रा जोंखौ अहाबाय नुबाय जोङो ससियेल मिडियायाव दाखालि सिगां दिनैनिफ्राय मास मोनसे सिगां आं जेब्ला नोंथांमोननि बे भेरगाव समस्तियावनो फैदोंमोन ओइदिनखालि नुबाय बै एनडिएफबिनि मानसिफोरखौबो रायजो राजाफ्रा मोनसे कुइसन खालामदों जे नोंथांमोना एबसुजों थाफानानै जेलानिखि गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामदोंमोन राजा लामायाव ओंखारदोंमोन रेल लामा बन्द खालामदोंमोन अफिस आदालत बन्द खालामदोंमोन बै समाव जों नोंथांमोनजों थांफायोब्ला बै बिपिएफनि मानसिफ्रानो जोंखौ लामायाव होबथादोंमोन बिपिएफनि मानसिफ्रानो बाधा होदोंमोन दिनै नोंथांमोना बिथांमोनजों लोगो जानानै जोंनियाव भट बिफैदों नोंसोरजोंबो जों रायलाया नोंसोर थांफिननो हागोन होननानै बुंदों नोंथांमोननि उदालगुरिनि मानसिफ्रा दा दिनै उदालगुरि जिल्लायावबो सिगाङाव जायफ्रा बिपिएफनो भट होदोंमोन दिनै बिथांमोना इउपिपिएलनो भट होनो थाखाय थियारि जादों नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन मोनसे समाव जोंनि नेपालि भाइफ्रा सोरबा बिपिएफनो नङाब्ला अबर'नो भट होदोंमोन बिजेपिनि भट होदोंमोन बेंगलिफ्रा सोरबा बिपिएफनो भट होदोंमोन बिजेपिनो भट होदोंमन बेबायदिनो आदिबासीफ्रा सोरबा बिपिएफनो भट होदोंमोन सोरबा बिजेपि अबर'नो भट होदोंमोन किन्तु दिनैनि दिनावहाय दिनै गासै जाति जनगोष्ठियानो जिहेतु दिनै बिटिसिआव मोनसे परिबर्तनखौ लुबैदों मोनसे सोलायनायखौ लुबैदों आरो सोलायनाया दिनैनि गेजेराव दिनैनि दिनाव सोरनि दारै जागोन दिनै बयबो रायजो राजाफ्रा बिभिन्न जाति जनगोष्ठिफ्राबो मोनदांदों हमदांनो हादों जे जोङो परिबर्तन लाबोनो गोनांब्ला बिजेपिनि दारै कुनुदिन बिटिसिआव परिबर्तन जाया मानो बिजेपिआ सरकार खुंनो हाया कंग्रेसनि दारै कुनुदिन परिबर्तन जाया मानोना कंग्रेसआ सरकार खुंनो हाया जिएसपि अबर'नि दारै कुनुदिन परिबर्तन जाया मानोना बिसोरबो सरकार खुंनो हाया अब्ला दिनैनि दिनाव बिपिएफनि बिकल्पआ मा दिनै जों नुनो मोनदों बिपिएफनि बिकल्पआ जाहैबाय इउपिपिएल दा बेखायनो बिथांमोननि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठिनि गावबागावनि समाजारि आफादफोरनि ससियेल अर्गानाइजेसनफोरनि गासै दैदेनगिरिफ्रा माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै इउपिपिएल दलाव जगदान खालामनानै गावबागाव कमिउनिटिनि गेजेराव गावबागाव माहारिनि गेजेराव बिथांमोना इउपिपिएलनि जानानै खामानि मावबाय दं जायनि थाखाय जों नुनो मोनदों दिनै बेंगलि आदिबासी जेसेबां दं बिथांमोननि 60% दिनै इउपिपिएलनो भट होनो थांबाय दङ दा बेबायदि जादोंब्ला बोरै फेजेननो हागोन दिनैनि दिनाव इउपिपिएलनि केन्डिडेटखौ आरो जों दहायनो बुंबाय दं नोंथांमोननि बे समस्तिनिफ्राय दावबायसा बिथांनि देरहानाया दिनैनि दिनाव 100% जाखानानै दङ दा बेखायनो रायजो राजा नोंथां